Lagi dah naik lagi macam. Sai. Berabai. Anji Tuki. Hai. Le mama gabri dah. Hai Mika. Hai. Nei beting zai rupulu. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जोङो दिनै थेलामारियावहाय थांगासिनो होननानै बुंनांगोन जोङो ससे फैबाय नालाय जोंहा बाजै लाहानाव आरो आलासि जानो लिंदों दुर्गा फुजानि बाजै मोनाथ' दाखालि बावैनो थांदों ओमफ्राय बिसोरखौ लायथ'थ'नो जोङो दा आलासि जाहैनांगौ जाहैबाय आरो ओमफ्राय दा नै जाहा मथ' आं ओमफ्राय नैबे आब'नि फिसाजो दे यामि काहाय दे हाय खुलुमबाय लोगोफोर आङो ना दायो थेलामारियाव थांनो नागिरदों जाबाय ओमफ्राय बे जाहा आब'नि फिसाजो नालाय ओमफ्राय जाहा आब'बो थांगोन ओमफ्राय जाहा रुपबुल जोंखिनिया थांगोन आरो जोंहा बाजैखौ लायथ'थ'नो ओमफ्राय बाजिलानाव मा मोनजाबोगोनथाय मिन्थिया आलासि जाथ'थ'नो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय ना जोंहा रुपुलआ बारा गोजान गारि गाखोनो हाया ओरैबायदि माने गेस प्रब्लेमनि थाखायनो बोरैबा जासोयो आरोना गोजान गारि गाखोबाथाय ओमफ्राय नै रुपुलआ मा लाबोफादों जि गिदिर नारें लाबोदों नारेंखौ मोनामसो थांबाय थासिगोन आरो इयो नारेंआ ओमफ्राय गोथाव मोदोमसोदो Mika udah ayo hagra bari slack Marbina ile Marbina. Mika नै जा मिकाया उन्दुलांबाय Habana. आखायाव Dega yang kerana kan deh. थ' है गाननांला फै गानाबाबो जागोन है जेबो जाया नै लोगोआ नोंना लोगोआ मा खबर नानि मा खबर मोजां बुजियोलै नङा बुजियो थ' प्लास्टिक लाबो माबिनो ओइ माबिना बहा दंफायो नोंलाय माबिना Ay! Ay! Oi! Mabina! Oi! Biar still kan? Sai. Haga di sana malai, mancela. Hai. Video nu jangan lama Hai. Video nu jangan deh. Porsler nanglai. मिथिना मिथिया बर' मिथिना नै बियो बाजैनि बिदानि फिसाला ओमफ्राय गासिबजोंनो थायोनो आरो गथ'आ लयखजित आरो नामाबो जा मोजांखा मानसिजों मिलायनाय ओमफ्राय आंबो बामदों आरो जा मोजां थाखाय गथ'आ ओमफ्राय आंथ' बिदिबा मोजां मोनथारो नालाय एदावगासिनो आरो आं बामनानै बेहाबो जा खुसि मोनथारदो आं बेबायदि खालामनायखौ जा किउटखा गथ'आबो मारबि थांबाय Marbi. Hai, mana? Hai. Ya, nice ya kayaknya.
जोङो बाजिलानाव मोनहैनानै साहा लोंखांबाय ओमफ्राय गयबो जाखांबाय दसे जिरायबाय बिनि उनावनो जोंनो ओंखामबो खुरबाय आरोना नै मालाय संनानै दोनजोबखानायसोमोन नामाथाय जों बारा गोबाव थाहैनाङासै दसे थानानैनो मोनजाबाय आरो ओमफ्राय बाजिलाहा जोंनो मा मा जाहोदों मा ओंख्रि बेखौ दा जाहाया मिकाया खोन्थागोन ओमफ्राय बै ब्लाउस गोथां गाननाया बाजैनि बिबाजै ओमफ्राय बै उनाव थाना गस्ला गुफुर गाननाया ओंखारलांनाया बेसानि बाजैनि बिदा आरो ओमफ्राय बिसोरखौ आं बारा खाथियावनो भिडिअ लाफ्लांस्रायासै बावगारनानैनो गोजानावसो लानाय जाबाय आरो दालि पापर बयलार दाउदै जादों आरो नायालाय आरो ना जादों deh kisah Rani kira-kira sana ya दे नों नामखौ खिथाना ला जुमरानि दैमारि जोमेरान दैमारि नों मा जागोन नों मा जागोनमोनलाय देरनानै डक्टर नोंसा मामानि नामा मामोनलाय मिनु बसुमतारी बाबानिया दिपेन्डेन्ट नोंसोर गामिनिया जोङो खाम जाखांनानै दसे जिरायखांबाय ओमफ्राय जिरायखांनानै गामिथिंजाय बेरायनो थांदो बिसोर गामियावनो आरो जों गामिनि सासेबाव हाबा लांनाय दङ आरो बेस्रानाव जोङो खनसेबो थांफेराखै जोंहानिनो न'निनो जायो जोंहा आदैनि फिसाजो ओमफ्राय खाथिखासो नालाय बेखायनो थांनाय एसे हाबनानै नायहैनोसै होननानै जोङो थांबाय बेस्रानाव आरोबा उनफोरावबा थांनायबा जागोन ना जाया बिनिखायनो खेबसे थांनायावनो नायखालांनो लुगैयो नालाय ओमफ्राय जों नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननो बे एसे देखायलांनि फैदो अब्लालाय अनजिजों लोगोसे नै मोनफैबाय जोङो मालिका हनै मालिका बहाबासो थांना होनदो ओइ राजा मा खबर ओइ रावबो गैया आदोमोननि रावबो गैया न' गोदान राजा मा नाम मोनलाय नोंना ओइ मानो खारखो खिथानांगौलै खिथानांगौ खुबाय आङो फै राजायाव रायलायनि फै मा नाम मोनलाय नोंनिया मा नाम मोनलाय दोमोनि लाहानि न'खौ र' भिडिअ बानायनानै लांनि आङो मा बिफां रजलायखैयाव मोजां जादोंथ' साफा स्रां नोंसा न'खौ भिडिअ बानायबाय दै आङो खैथा र' मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा न'खौबो खेवनानै नायनांगौ मोनबा बेजों सयथा मोजांखौनो नुदों दे नामखौ खिथाना लादो दे खनसे दे मामोनलाय नामा नोंना देलाय मामोन आखाइ जायो नामा जासप्रित जोङो बाजिलाहानि न'आवहाय फैफिनबाय ओमफ्राय नै बियो बाजैनि बिफा जाहा माबिना सनाखौ मालाय बिब'आ न'आव फैसिगोननि दसे बामनानै हरबाय आरो ओमफ्राय मिकियाबो लोगो मोनबाय लोगोखौ बिदाय लाबाय थांसै होननानै बाजैनि बिदाया बै गथ' बामनायामोन ओमफ्राय ब्लाउस गोथां गाननाया बाजै बिब'नोलै बाजै बिबासै भिडिअखौनो मोजां रोखोमै लानाय जायासै खाथियावनो देखायनाय जायासै गोजानावसो देखायनायखाय बारा सिनायस्लाबासै आरो मानसिफोरखौनो ओमफ्राय नै जोङो बिदाय लानानै ओंखारबोबाय ओमफ्राय बे बाजिलाहानि न'खरसे बारनानैनो न'खरसेना न'खरनै बारनानैमोन जों गामिनि लांनाय दङ आरो इलाय नै बे न'आ ओमफ्राय बै मुथुजों हेन्डसेट लानाया नै बिनि हुवा बेयो गलापि बर' बेखौनो लांदो बिस्रा बे गलापिया माबानि आरो जोंनि गामिनि ओमफ्राय थांनाय एसे न'फोरखौबो नायबोखानोसै होननानै जोङो लामानिफ्राय गाबज्रि हरबाय ओमफ्राय नैबे आं बामनाय गथ'आ बिस्रानि फिसाला आरो मालाय फिसालायाबो गावदांदां मोजांथार आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों
बियो गामियाव फैबाबो लोगो मोनफेराखै आरो आं बिसोर गामियावबो दिनैसो फार्स्ट टाइम थांदों नालाय बिनिखायनो दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरो नुनानै गोजोनबाय ओमफ्राय जों दायो बिदाय लाबोलायबाय बिस्रानिफ्रायबो सान्दुंआनो जि गोसा गरम लामा लामा जाहा मारबिनानो गिसिब सुना होआबा जाला आरोना मारबिनाया खेरें मेरें गाबबाय थायो बेथ' गरम सहायनो हाखाया ओमफ्रायो जोंहानि गारियाव खनसेबो गाखोफेराखै बियो दिनैसो गाखोफेरदों बोरैबासो मोनदों ना मादोथाय बेबायदि दललर गलल फैबाय थाबाय आरो मानसियानो अनथावथावनो ओइ माबिनासनो उथि उथि ओमफ्राय इयामिकिया नै जोहोलिया बियो फायनायावथ' मिनि खुसि फायथारबाय ओमफ्राय उनावहाय ससे मोनफैनानै जाला मानसियानो गोबानाया थांनाय समावबो बियो खननै गोबालांखादों आरो ओमफ्राय उनावबो फैनायाव गोबाबोबाय बारा बिसोरो बेबायदि गारि गाखोनानै बेलेगाव थांफेरा नालाय बिनिखायनो हाया आरो बोरैबा मोनो उन्दैनिफ्रायनो अयबास गैया नालाय जायखौ अयबास खालामो बेसो जायो ओमफ्राय जों दायो न' फारसे थांगासिनो एसे सानाबो दोबैहां जाबाय जोंना दुर्गा फुजा नायबोगोन होननाबो सानदोंमोन नाथायबा गैया दुर्गा फुजाखौनो नुबोआसै ओमफ्राय नैबे आबै जोंहानि जोङो अरां सफैबाय ओमफ्राय बेसानावबो दसे हाबबोनसै होननानै हाबबोबाय नै बैयो फिसालायानो खैलै हौवासाया जोंहा आदैनि फिसाला आरो ओमफ्रायथ' नै जोंखिनिखौथ' सिनायखायोना सिजाद रायलायबायलै आङो माबाया मिकिया हनै उन्दुनानै एसे गलेले जालायबाय आरो मेगनानो ओमफ्राय नै जोंहानि आदैया बेनो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट समावहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय